खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि न' बेंग्रा पिएसअ आरो एस्कर्ट बेटेलियनखौ बोखारनानै होनो थाखाय आइजिपिनो लाइजाम हरदोंमोन। लाइजाम हरखांनायनि मोनायावनो बिथां महिलारिया गावनि न' नेग्रा पिएसअ आरो एस्कर्ट बेटेलियनखौ न'निफ्राय थांनो थिनदों होननानै सिकिउरिटि फर्सफोरा बुंथिदों। न'निफ्राय थांनो थिनजानानै बिथांमोनहा लामायावनो थफ्ला लानानै थानो गोनां जादों। रिजार्भआव बे जाथायखौ खौरां हरनायावबो रिजार्भनिफ्राय जेबो फिन मोनाखै होननानै बिथांमोनहा बुंथिदों। बिथांमोनहा गासै ओंखाम संग्रा सासे आरो खानाय सिनग्रा सासेखौ लाफानानै सा 23 मोन। बिथांमोननि सासेया बुंथिनाय बायदिब्ला साननैसो सिगां एडिशनेल एसपिआ हाग्रामा महिलारि बिथांनि सिकिउरिटिखौ खम खालामनानै होनायनि खोथा बुंथिदोंमोन, नाथाय पुलिसनि सासेया सिकिउरिटिखौ खम खालामोब्ला सामलायनो गोब्राब जागोन होननानै बुंथिदोंमोन। बेनि उनावनो मैया हाग्रामा महिलारि बिथाङा आइजिपिनिसिम गासै सिकिउरिटिखौ बोखारनानै लांनो थाखाय लाइजामबो लिरदोंमोन आरो बेनि मोनायावनो बे जाथाया मैया जानो मोन्दों। गोदानै दाजानाय बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांखौ दासान्दि मैखोमै खामानि मावनायखौ नुनो मोन्दों। साननैसो सिगां क'क्राझारनि आर.एन.बी. सिभिल हस्पिटाल आरो गसाइगावनि जे.एस.बी. सिभिल हस्पिटालाव दावबायखांनायनि उनाव बिथां प्रमद बर'आ बर'नि जाखांफुनाय आर्चारि गेलेग्रा गहेला बर' बिथांनि देहाखौ पेरालाइसिस जानानै थानायखौ खौरां लाहैनायजों लोगोसे मोजां फाहामथायनि थाखाय निउ दिल्लीसिम दैथायहरनो बिथोन होबाय। बेनि अनगायैबो बिथाङा मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसननायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाहैदों। बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखा लुफुंनायनि थाखाय दोनखानाय रांखौ थाबैनो हरगोन होननानै बिथां प्रमद बर'आ रादाय होदों। बेजों लोगोसेनो बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव थानाय बाय'टेक्न'ल'जि मैखुन आबादफोरखौबो नायगिदिंदों बिथाङा आरो बेखौ जाफुंसार होनो थाखाय मदद खालामगोन होननानैबो बुंथिदों। आरो बे मैखुन बानायनाय आबादाव सोरबा BA MA फरायनाय फरायसाफोराबो बाहागो लानो हागोन होननानै बुंथिदों। बिथाङा बुंथिबावदों दि बिटिआर ओनसोलाव रांखान्थि जौगाहोनोब्ला बेफोरबायदि लेबखौ जौगाहोनांगोन। बेजों लोगोसेनो दिनै कर्टआव फोसावजानो गोनां हियारिं एबा खोनासंथियाव बिथाङा गावसोरखौनो अफिसियेलि देरहासारनो हागोन होननानै बुंथिदों। थांनाय साननैसो सिगां बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिजेपि, इउपिपिएल आरो जिएसपि हान्जाया माखासे आइननि बेरेखा थांनानै सोरखार दादों होननानै कर्टआव आर'जलाइ गथायदोंमोन। बिथां महिलारिनि आर'जलाइखौ कर्टआ गनायनानै दिनै फिन खेबसे हियारिं फोसावफिनगोन। शिलंनिफ्राय थोंजों निउ दिल्लीसिम फ्लाइटजों थांलाय फैलाय जानो हासिगोन। बे सार्भिसखौ मैया बेखेवदों। बेखौ मेघालयानि ट्रेन्सपर्ट मिनिस्टार एस धार बिथाङा निउ दिल्लीनिफ्राय शिलंनि उमरई एयारपर्टसिम फ्लाइटजों फैनानै बेखेवदों। मेघालया गभर्नमेन्टआ फ्लाइ वीकजों लोगो नांनानै दिल्ली टु शिलं बे फ्लाइट सार्भिसखौ लाबोदों। दा बे फ्लाइट सार्भिसआ सप्तायाव खेबसेल' खारगोन आरो 4 जानुवारिनिफ्राय सप्तायाव खेबनैयै खारगोन। 5 बोसोर बैसोनि गथ'साखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव दुथां मंगल पाइकखौ फासिनि साजा फोसावबाय। थांनाय 2018 मायथाइनि नभेम्बर दानावनो जादोंमोन बे जाथाया। बोसोरनैनि उनाव बिश्वनाथ सारियाली जिल्लानि स्पेसियेल आदालतआव बिजिरगिरि दीपांकर बरा बिथांनि बिजिरनायजों दायनिगिरि मंगल पाइकखौ फासिनि साजा फोसावबाय। थांनाय 2018 मायथाइनि नभेम्बर दानाव सनितपुर जिल्लानि लखरा बोरागाव गामिनि मंगल पाइकआ बिश्वनाथनि दिक्राय साहा बागानाव आलासि जानो फैदोंमोन। गाव आलासि जानो फैनाय नखरनिनो 5 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'खौ रावबो गैयै खाबु लानानै गुबुन जायगायाव लांनानै जिनाहारि खालामनानै बुथारहैदोंमोन। जाथाय जाखांनायनि उनाव हिन्जावसा गथ'नि नखरनि मानसिफोरा सथिया थानायाव मंगल पाइकनि हेंथायै 206/18 नम्बर केस फाइल खालामदोंमोन। बेनि सायाव नायबिजिरनानैनो जिनाहारि खालामनानै बुथारनायनि दायाव दुथां मंगल पाइकखौ फासिनि साजा होबाय। मोनसे मिथिहोनाय हिन्जावसा गथ'नि बैसोखौ सोरबा 5 बोसोर आरो सोरबा 3 बोसोर होननानै बुंदों। आसाम सोरखारा बिपिएफनि 3 मन्थ्रिखौ खामानिनिफ्राय गोजानाव दोनदों। बे खोथाखौ बुंथिदों मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। खौराङाव मोननाय बायदिब्ला थांनाय रबिबार 20 अक्ट'आव डक्टर बानीकन्ठ काकति एवार्ड स्किमनि गेजेरजों 2020 मायथाइयाव हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय फरायसुलिफोरनो स्कुटि रानदोंमोन आरो फैगौ 2 आरो 3 जानुवारियावबो गुबुन गुबुन जिल्लायाव फरायसुलिफोरनो स्कुटिखौ रानगोन। बे हाबाफारियाव बिथांमोननो जेबो बिबान होआखै।
बाक्सा जिल्लायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनो रानगोन। अदालगुरि आरो चिरां जिल्लायाव गबिन्द बसुमतारी बिथां आरो प्रमद बर' बिथाङा रानगोन। 22 डिसेम्बराव इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथां फैनायावबो जेबो लिंहराखै होननानै बुंथिदों मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ। अदेबानि आसाम सोरखारा जायखिजाया सोरखारि खामानि, पलिसि, स्किमफोरनिफ्राय साथाम मन्थ्रिफोरखौ गोजानाव दोनदों होननानै बुंथिदों। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। ब्रिटेनआव फिन गोदान कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाय। बेखौ नोजोर होनानै भारतजों लोगोसे गासै मोन 40निबो बारा हादोरफोराव ब्रिटेननिफ्राय फैनाय गासैबो फ्लाइटफोरखौ बन्द' खालामनो फोसावबाय। भारतआव दिनै हरनि 11:59 ब्रिटेननिफ्राय फैनाय गासै फ्लाइटआ 31 डिसेम्बर हरनि 11:59 सिम बन्द' थागोन। जायफोरा दिनै 11:59 सिगां सौफैगोन बिथांमोनखौ एयारपर्टआवनो आरटि-पिसिआर टेस्ट खालामगोन। जायफोरनाव कभिड-19 पजिटिभ मोनगोन बिथांमोनखौ सरकारि क्वारेन्टाइन सेन्टाराव दोनहैगोन आरो जायफोरहा नेगेटिभ ओंखारगोन बिसोरखौ सप्तासेनि हम आइसोलेसन थानायनि बिथोन होबाय। भारतजों लोगोसे ब्रिटेननिफ्राय फैनाय फ्लाइटफोरखौ बन्द' खालामनो फोसावनाय हादरफोरा जाहैबाय फ्रान्स, जार्मानी, इटली, कानाडा, इरान, इजराइल, साउदी आरबिया आरो माखासे हादोरफोर। खौरांनि बायदिब्ला बे गोदान कर'ना भाइरासआ सिगांनि एबा दा सोलिबाय थानाय कर'ना भाइरासनिफ्राय 70% गोख्रैसिनाव गोसारो। मख'नो गोनांदि कर'ना भाइरासनि भेक्सिनखौ ब्रिटेनावनो गिबिसिन रायजोफोरनाव थुनो थाखाय गनायथि होदोंमोन। राज्य सभानि बारग' एमपि बिश्वजित दैमारी बिथाङा मैया माखासे खोथा बुंथिदों। सेथियाव दङ पार्लियामेन्ट सेसन जिरायसिगोन, बेयाव BKWSCखौ पास खालामनानै लागु खालामनानै होसिगोन आरो डिसेम्बरनि गेजेरावनो आबुङै BKWSCआ जानांगौ होननानै बुंथिदों। नैथियाव दङ बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरा आसाम एसेम्ब्लि इलेक्सननि सिगां माखासे मावफुंजागोन आरो माखासेखौ बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथां आरो डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांमोनहा मावलांबाय थागोन। बिजेपि हान्जाखौ एंगारनानै टिएमसिआव हाबनायनि थाखाय फिसाया गावनि बिसिखौ डिभर्स होदों। बे जाथाया सोनाब बेंगलाव जादों। बिसिनि मुङा सुजाता मण्डल खान आरो फिसायनि मुङा सौमित्रा खान। बिसोर सानैबो बिजेपि हान्जायावनो मावोमोन। फिसाय सौमित्रा खानआ बिजेपिनिनो बिष्णुपुरनि एमपि आरो भारतीय जनता युवा मोर्चानि प्रेसिडेन्ट। नाथाय बिसि सुजाता मण्डल खानआ बिजेपिआव नांथाबनानै खामानि मावसेयावबो जेबो बिबान आरो मान मोनैनि थाखाय टिएमसि हान्जायाव हाबहैदोंमोन। बेखौ सहायनो हायैनिनो फिसाय एमपि सौमित्रा खानआ बिसिया टिएमसिआव हाबनाय लोगो लोगोनो खौरांगिरि मेल लिंथुमनानै बिसिखौ 24 घन्टानि गेजेरावनो डिभर्सनि बिलाइ हरगोन होननानै बुंथिदों। पान्जाबनि इन्ड'-पाकिस्तान सिमायाव पाकिस्तानफोरा ड्र'नजों दैथायहरनाय मोन 11 ग्रेनेडखौ इन्डियान सिकिउरिटि फर्सफोरा हमनो मोन्दों। गुरदासपुर सेक्टरनि चाकरी बर्डार आउटपस्टआव मोनानि 11:30 पाकिस्ताननिफ्राय फैनाय ड्र'नआ मोन 11 ग्रेनेडखौ इन्डियायाव दैथायहरनो नागिरदोंमोन। बेखौ नुसननानै बिएसएफफोरा ड्र'नखौ गावहरदों, नाथाय ड्र'नआ पाकिस्तान फारसे थांफिननो हादों आरो ग्रेनेडखौ बिएसएफफोरा हमनो हादों। मैया 21 डिसेम्बर समबाराव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि नुजाथिनायाव श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र हाथियारजों लोगोसे सा 63 उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरा गावसोरखौ गथायदों। आलफा, PDCK, DNLA आरो UPRF उदखारि हान्जानि गासै सा 63 सोद्रोमाफोरा बेफ्रुग्रा आइजेंफोरजों लोगोसे गावसोरखौ गथायदों। इन्ड'-चाइना बर्डाराव एक्सिडेन्ट जानानै 4 आर्मिया जिउ गोमादों। बे जाथाया इन्ड'-चाइना नाथुला सिमा खाथियाव 17 माइल जवाहरलाल नेहरू र'डआव जादों। आर्मिफोरखौ लांनाय गंसे गारिया बरफआव फिस्लायनानै हाखराव गलांदों। बे जाथायाव 4 जवाना जायगायावनो जिउ गोमादों आरो सासेया जोखोम जादों। जोखोम जानाय सासे जवानखौ फाहामथायनि थाखाय कलकातासिम लाबोनाय जादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।